हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि अनजालि मिस किचनाव बरायहरनायजों लोगोसे आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। आं दिनै मोसानाय फोरोंहैनो नागिरदों क'क्राझार हाब्रुबारि होननाय जायगायाव। मोसानायखौ सोरबायदिखौ फोरोंनांगौ आं दाबो डिटेल्स मोनथियाखै, ओरैनोथ' बुंहरदों जेनेबा जों बिहामजो बिखुनजो जों बिदि ज' मोसानो नागिरदों बेबायदि बुंहरदों। जेखुनु जाया थांग्रोनोसै सोरखौ फोरोंनाय जायो। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो होनबा नुलांगोन नङा होनबा भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै लोगोफोर। आरो भिडिअखौ अननानै जोबजासे नायलांगोन होनना आसा खालामनाय थाबाय लोगोफोर। होनब्ला भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै, नायलांबाय थादो लोगोफोर। औ बेजों थिनहरदों बेजों ना बेयाव लिस्ट थाबायना बेजों मोनसे लामा दं। दाबो रावबो फैथ'वाखै र' फैगोन। जायगाया मोजां जाबाय। आं आगोलाव फैबाय थायोमोन, गोबावसै फाइन आर्ट्स कलेजाव फरायबा फैयोमोन। औ सफैबाय नै फोरोंग्राया। औ नों सानैल' दङ, रावबो गैया। रावबो गैथ'वा।
लोगोफोर दिनै एसेयावनो जोब्बाय गाबोन आरो लोगो मोनफिनलायगोन